बोरैबा लोगो जानाङा लोगोसेयैनो दा हांख्रायनो सानदोङो जोंनिनो आंगो फंबाय बयजोंबो मोनथिजानाय रायजोनि खामानि मावनानै मोजां मोनग्रा प्रबिन ब्रह्म नोंथाङाबो लाइनाव फैनांगौ नोंथांनोबो जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदोङो बिथाङाबो सासे हारिनि मावसोमनो ओंखारबोनाय सासे गागि सोद्रोमा जोंनिनो गुवाहाटी जिल्लानि बिथांखौ जों बेनि उनाव जोङो हांख्रायनो सानदोङो मानाव गेदेर प्रफुल्ल दैमारि सार नोंथांनोबो जों गांसे आर'नाइजों मान बावगोन दा बिथाङा नैबे रंजालि बैसागु फालिनायनि मुङाव हर सान बिथाङा जोबोद खस्थ' खालामदों बिथांखौ मान बावनो गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दा जोङो हांख्रायनो सानदोङो रातिराम बर' सार नोंथाङाबो ओरै लाइनाव फैनांगौ नोंथांनोबो जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदोङो बिथाङाबो नैबे ओनसोलनि जानानै आरो गुवाहाटी जिल्लानि जानानै गोबां बर'नि खामानियाव मावसोमो दा जोङो हांख्रायनो सानदोङो कनकसा बर' दुलाराय बर' हारिमु आफादनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि ट्रेजारार ओमफ्राय कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि बिसानिबो एडभाइजार बिथाङा मान बावनो सानदोङो भद्रेश्वर बसुमतारी बिथाङा आलासिखौ फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय दंब्ला फैनांगौ बन्देसार यस नामा एसे मिस्टेक सरि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय एक्सुवेलि नोंथांनि नामखौ मोनसे मिथियामोनथ' बिराद थेंक इउ जोबोद साबायखर थाबाय बिथांसिम আপুনিও আমাৰ আগলৈ আহিব লাগে হাৰিত আমিও আপোনাক সম্বৰ্ধনা জনাবলৈ বিচাৰিছোঁ একেটা আমি আমাৰ দৰবাৰৰ বৰ আদৰণি জনাইছোঁ সেইকাৰণে চিনাকি দিবলৈ আমি অনুৰোধ কৰিছোঁ এয়া হ'ল আন্নাই